खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्मानि बायदिब्ला आसामाव एडिआरइनि फैगौ खोन्दोआ 15 जुननिफ्राय गोबां आनजाद थाखोफोरजों जागायजेनगोन। साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव फोसावनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामाव थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइनि फैबाय थानाय खोन्दोआ 15 जुन 2025 निफ्राय जागायनो थांगासिनो। रबिबाराव मोनसे फेसबुक लाइभ सेसननि समाव गिबि मन्थ्रिया मुंख'दोंमोन दि बे खोन्दोआव गुबुन गुबुन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मासिफोरनि थाखाय कम्पिउटार रोंग'थि, गारि सालायनाय आरो खुगानि आनजादफोर थागोन। बिथाङा बुंदोंमोन दि एपिडिसिएलनि सिङाव ड्राइभार, स्टेन'ग्राफार आरो इलेक्ट्रिशियानफोर बायदि माखासे मासिफोरनि आनजादफोरा सिगांनिफ्रायनो जाखांबाय। आद्रा थानाय बिजिरनायफोर, जेराव ग्रेड 3 नि थाखाय सानजुनथि आनजाद, ड्राइभिं आनजाद आरो रोंग'थि आनजादफोर दं, 15 जुननिफ्राय जागायगोन आरो दानसेनि गेजेराव फोजोबगोन। आबुं फोरमायथिजों लोगोसे मोनसे मावख'आरि फोसावथायखौ 2 निफ्राय 3 साननि गेजेराव फोसावनाय जागोन। बिथाङा गासैबो आरजाथाव बिनायसाफोरखौ गावसोरनि थियारिफोरखौ जागायनो थाखाय थुलुंगा होदों। गिबि मन्थ्रिया बेखौबो फोसावदोंमोन दि ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि (पिजिटि) आनजादनि गिबि फिथायखौ 5 जुनाव फोसावनाय जागोन। सायख'जानाय बिनायसाफोरा जोबथा सायख'नायनि सिगां खाख्रि फोरमान खालामनांगोन। नैथि खौराङाव दङ एजिपिनि थांखिया बिटिआर बिसायख'थियाव गोसो होनाय। अतुल बराया एजिपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जाथावना गोरोबथानि सुबुरुन होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम केबिनेट मन्थ्रि आरो एजिपिनि गागि दैदेनगिरि अतुल बराया बुंदों दि बे बोसोरा दोलोनि थाखाय गोनांथार मानोना बिटिआर बिसायख'थि बायदि मख'जाथाव बिसायख'थि फैगासिनो दं। एजिपिनि मिरु आफादनि मोनसे मेलनि उनाव बराया खौरां बिजोंनो फोरमायदोंमोन दि बावैसो जालांनाय पन्चायत बिसायख'थिनि उनाव दोलोआ मोजाङै सावरायलायदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि एजिपिआ 27 जिल्ला परिषदफोर आरो 187 आन्सलिक परिषदफोरखौ रैखा खालामनानै जाफुंसार दिन्थिफुंदोंमोन। बराया बेखौबो मुंख'दोंमोन दि एजिपिआ बाङाइ अनजिमानि भट होग्राफोरनिफ्राय मख'जाथाव मदद मोनदोंमोन आरो सिगाङाव कंग्रेसजों सामलायजानाय गोबां ओनसोलफोरखौ जाफुंसारै रैखा खालामदोंमोन। जों कंग्रेसनि खरंफोराव हाबफैबाय, बिथाङा बुंदोंमोन। फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थिनि सोमोन्दै बराया फोरमायो दि बिजेपिआ उदाङै सोलिगोन। फारसेथिं एजिपिआ गावसोरनि नोजोरखौ थियारि खालामनो थाखाय गावनि लोगो हानजा इउपिपिएलजों सावरायगोन। बिथाङा आरोबाव बुंबावदों दि जों थारैनो बिटिआर बिसायख'थियाव बाहागो लागोन। कंग्रेसखौ सोंखारिनानै बराया बुंदोंमोन, कंग्रेसआ जेबो गैयानिफ्राय आबुं लाथिख'सिम गोग्लैगासिनो दं। सुबुंफोरा आथिखालनि दैदेननायाव नंगुबै दावगानायखौ नुनो मोनदों। थामथि खौराङाव दङ दुलियाजाननि मोनसे पेट्रल पाम्पआव जानाय दाङाबाजिजों सोमोन्दो थानाय केसआव आसुनि बारग' दैदेनगिरि शंकर ज्योति बरुवाखौ खानाय जादों। दुलाराय आसाम फरायसा आफाद (आसु) नि बारग' गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवाखौ दुलियाजाननि मोनसे पेट्रल स्टेशनाव हिंसायारि दाङाबाजि जानायाव लोब्बा थानायनि जाहोनाव समबाराव डिब्रुगड़ पुलिसआ खायो। बरुवाखौ गिबियाव रबिबारनि मोनायाव हमनानै लाखिनाय जादोंमोन आरो गोख्रों रैखाथिनि सिङाव डिब्रुगड़ सदर पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। गिबि सोंनाय फिननायनि उनाव बिथांखौ समबाराव मावख'आरि महरै खानाय जादोंमोन। पुलिसआ बिथांनि बेरेखायै मोननै गसर थिसनदों, केस नं 89/2025 आरो 90/2025। नैथि गसराव भारतारि साजा आयेन (BNS) 2023 नि गुबुन गुबुन दफाफोरनि सिङाव गोब्राब दाय होनाय दं, जाय थासारिनि गोथौथिखौ नोजोर होयो। बे जाथाया मोनथाम हानजाफोरनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन, जेराव सा 20 सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। पेट्रल स्टेशननि 4 मावसाफोरा जोखोम जायो। पुलिसआ सासे आइजोजों गथायनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै राहा लादोंमोन। हमजानायनि सिगां बरुवाया मेडिकेल आनजाद नायदोंमोन। मिडियाखौ पुलिस थानायाव बिथांजों रायज्लायनायनिफ्राय होबथानाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायो दि नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं, आरोबाव खाजानो हागौ।
मावख'गिरिफोरा सिनायनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे लामा जाब्रबथायनि जाहोनाव चिराङाव भारत-भुटान राजा लामायाव होबथादों। 19 मे खालि जायगानि सुबुंफोरा ओनसोलाव मोनसे लामा जाब्रबथायनि उनाव चिरांनि गुरुबासानि लाहुरिपारायाव भारत-भुटान गेजेर हायुङारि राजा लामाखौ होथेदोंमोन। बेनि फिथाइ महरै चिरांनि सामथाइबारियाव 27 नं माहारियारि राजा लामा 27 नि गेजेरजों भुटाननि गेलेफुखौ भारतजों फोनांजाबग्रा 127 नं भारत-भुटान गेजेर हायुङारि राजा लामाया आबुङै थांलाय फैलायनि थाखाय बन्द जाबाय। बे होबथानायनि जाहोनाव गोनांथार भारत-भुटान लामाजों गासैबो थांलाय फैलाया थाबथाबाय, जाय मोननै हादोरनि गेजेराव फालांगियारि आरो दावबायारि रोगाथाइ मोन्नैयावबो गोहोम खोख्लैदों। हेंथा दिन्थिफुंनाया ओनसोलारि फोनांजाबनायखौ गोबाङैनो हेंथा होदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ क'क्राझारनि तिरंगा यात्रायाव गोबां सुबुं थुबुरखौ गोसो बोनो हादों। क'क्राझाराव भारतारि रौनियाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय तिरंगा यात्रा। भारतारि रौनियाफोरनि मददाव खुंजानाय तिरंगा यात्राखौ पाकिस्ताननि उदखारिफोरनि हेंथायै बावैसो जालांनाय रौनिया अपारेशन सिन्दुराव बाहागो लानो थाखाय समबाराव क'क्राझार सोहोराव मोनसे गिदिर सुबुं थुबुर जादोंमोन। क'क्राझार जिल्ला कन्सियास फ'रामनि बानजायनायाव हानजा सुरनाया क'क्राझार सोरखार गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पस गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेनो आरो सोहोरनि गाहाय जेडि र'डजों थांनाय ग्रिनफिल्डआव जोबहैयो। गुबुन गुबुन बिथिंनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, हायुङारि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन आरो रौनिया हानजानि मददाव स्ल'गान होदोंमोन। बे हाबाफारिया भारतनि रौनियाफोरनि थाखाय मख'जाथाव रायजो राजानि मददखौ दिन्थिदोंमोन आरो हादोरखौ गोख्रैथि होग्रा रौनियाफोरनि रादाय होनाय आरो बावसोमनायफोरखौ फालिनो थांखि लादोंमोन। बेयो अपारेशन सिन्दुरआव हादोरनि गोग्गानायखौबो दिन्थियो, जायखौ सिमा बारनाय उदखारिफोरनि थाखाय मोनसे थिरांथायारि फिनजाथाय महरै मानिनाय जायो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि टुनिया मालु बिथांमोनहा गाहाय बाहागो लादोंमोन। नोगोरारि हानजाफोर आरो जायगानि थागिरिफोरा ओनसोलाव हादोर अनफावरिनि मोनसे जथाय फोरमायथिखौ दिन्थिफुंनानै रेलियाव बाहागो लादोंमोन। द'थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लायाव सा 900 नोगोरारि रैखाथि मावसोम हानजाफोरखौ थिसननाय जागोन। क'क्राझार जिल्लायाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्ला खुंथायनि सिङाव थानाय आसाम सिभिल डिफेन्स क'क्राझार इउनिटआ जिल्लायाव सा 900 सुबुं रैखाथि भलुन्टियार्स थिसननो फोसावनाय जाबाय। आसाम सोरखारनि बाहागो क'क्राझाराव जिल्ला कमिशनार आरो सुबुं रैखाथि सामलायगिरिनि मावख'आ जिल्लायाव 900 सुबुं रैखाथि मावसोम हानजाफोरनि थिसनथाय फोसावदों। बे हाबाफारिया जिल्लानि इमारजेन्सि रेसपन्स गोहोखौ बांहोनायनि थांखिजों नोगोरारि रैखाथि बिथोनगिरि गाहाय आरो हमगार्डनि कमान्डेन्ट जेनेरेल आसामनि बिथोन बायदियै क'क्राझारनि आरजाथाव नोगोरारिफोरखौ नोगोरारि रैखाथि मावसोम हानजा महरै साइन आप खालामनानै हायुङारि मावमिनाव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरनाय जायो। सायख'जानाय सुबुंफोरा क'क्राझाराव नोगोरारि रैखाथिजों खुंजानाय 7 साननि जर'खा बेसिक ट्रेनिं हाबाफारियाव बाहागो लागोन। आरजाथाव रोंग'थिनि मादाव दङ 18 बोसोर एबा बेनि बांसिन जानांगोन। क'क्राझार आसामनि सासे अरायथा थाग्रा एबा थागिरि जानांगोन। 10थि थाखोआव उथ्रिनाय सोलोंथायारि रोंग'थि थानांगोन आरो मेडिकेल फिट आरो गोसोआरि महरै गोख्रों जानांगोन। जाय बिनायसाफोरा एनसिसि, एनएसएसजों लोब्बा दं एबा जाय रैखाथि गोहोनि बारग' सोद्रोमाफोर बिसोरखौ बांसिन खाबु होनाय जागोन। आरोबाव गुदि खिथा आरो मुं थिसननायनि थाखाय गोसो गुदुं बिनायसाफोरा नोगोरारि रैखाथि मावख'जों सोमोन्दो लानो हागोन एबा मबाइलनि गेजेरजों 9864810754 आव सौहैनो हागोन। बे थिसनथाय हाबाफारिया क'क्राझारनि थागिरिफोरनि थाखाय नोगोरारि रैखाथि आरो इमारजेन्सि सिबिथाइफोराव सांग्राङै नांथाबनो थाखाय मोनसे बेसेन गोसा खाबु होयो। 7थि खौराङाव दङ बिटिआर बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङै गेलेगोन, गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि भारतीय जनता पार्टीआ फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव उदाङै बादायलायनो साखाफारा जागासिनो दं।
दोलोनि मावखान्थिखौ फोरमायनानै CM शर्माया बुङो, जों BTC बिसायख'थिखौ गाव हारसिङैनो गेलेगोन। जाय जायगाफोराव जों गोहोगोरा बेयाव जों बिजाथि फसंगोन। बिथाङा बुंदोंमोन दि BJPनि रायजोआरि आफादगिरि दिलीप शइकियाआ बिसायख'थिनि थियारिफोरखौ सामलायनो थाखाय सिगांनिफ्रायनो मोनसे कमिटि गायसनखाबाय। गिबि खामानिनि बाहागो महरै सासे मन्थ्रि आरो दोलोनि सासे गागि मावख'गिरिया थाबैनो BTRनि जिल्लाफोराव दावबायगोन, जेराव बिसोरो ओनसोलारि थासारिफोरखौ बिजिरना सप्तासे सम हगारगोन। बिसोरनि मोनदांथिफोरा पार्टीखौ बादायनो थाखाय मासिफोरनि अनजिमा थि खालामनायाव हेफाजाब होगोन। थांनाय खेबाव जों 25 मासियाव बिसायख'थि गेलेदोंमोन। बे खेबावबो जों रोखोमसे अनजिमायाव बिजाथि फसंनो सानथांखि खालामदों, फ्राय 25, आरो गासैबो बियाबफोराव नङा, CM शर्माया बुंदोंमोन। BJPआ बिसायख'थियाव उदाङै बाहागो लागोन होनना रोखा खालामदोंमोनब्लाबो, शर्माया इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि दैदेनगिरि आरो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फारसे मानगोनां नोजोर होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, जुदि गोरोबलायनाय गैयाब्लाबो आं प्रमद बर'नि बागै गाज्रि बाथ्रा बुंनाय नङा। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बिथांनि दैदेनगिरि आरो आंनि सानैबो। बिसायख'थिनि उनाव गोरोबलायनायनि जाथावनाखौ लानानै गिबि मन्थ्रिया जेबो रोखा गसंथायाखैमोन। बिथाङा बुंदोंमोन, बेखौ बुंनाया थाबैनो जागोन दि जों सोरजों लोगो जानानै सोरखार दागोन। अक्ट'बरआ दासिमबो जोबोद गोजान। जों उदाङै सासन खालामनो गोसो गैया। शर्माया गोख्रोङै बुंदोंमोन दि BJPआ देरहानायनि थांखिजों बिसायख'थियाव बाहागो लानो सानथांखि लादों। बिथाङा बुंदोंमोन, मोनफ्रोमबो जायगायाव जों बिजाथिफोरखौ मुं सायख'यो। जों देरहानायनि थाखाय नाजागोन। बादायलायनाय थासेयावबो जों सोद्रोमथिखौ लाखिगोन। बिथाङा बेखौ खोथा होफिनदोंमोन। 8थि खौरांआव दङ, गुवाहाटीआव सासे गोर्बोआव थानाय आइजोखौ थैनाय हालोदाव मोन्नाय जादों। करिश्मा दास मुंनि सासे 24 बोसोर बैसोनि गोर्बोआव थानाय आइजोखौ समबार 19 मेआव लाचित नगराव गावनि भारा न'आव थैनाय मोनो। पुलिसनि बायदिब्ला बिथांजोखौ गावनि न'आव फासि नांनाय मोन्नाय जादोंमोन। पल्टन बाजार पुलिसआ बुंनाय बायदियै बिथांमोनहा जाथायनि सोमोन्दै बेलासिनि 3:30 रिंगासोआव मोनसे कल फैदोंमोन। करिश्मानि नखरा बिथांनि फिसाय मिन्टु कलिताखौ बुथारनायनि दाय होदों। बिथांमोनहा फोरमायदोंमोन दि जराया गले-गले नांलाय-खमलाय जाबाय थायो आरो बिसोरनि सोमोन्दोआ जेंनायाव गोग्लैयोमोन। पुलिसआ मिन्टु कलिताखौ हमनानै लाखिदों। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदोंमोन दि मिन्टुआ जाथायनि मोनायाव फेनानै न'आव फैदोंमोन। नखरा करिश्मानि थाखाय थाबैनो राहा लानो आरो न्याय होनो खावलायगासिनो दं। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।